नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बर' रावजों टेलेन्ट इन्डिया फाउन्डेशना लानानै फैदों अनलाइन फोरोंथाय। बर' रावजों स्पेशल टेट आरो सीटेट लिरनो नागिरनाय फंबाय बिनानाव बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लाबोदों। नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय न'आव थानानैनो अनलाइननि गेजेरजों स्पेशल टेट आरो सीटेटनि आबुं कर्सनि अनलाइननि गेजेरजों फोरोंथायखौ मोननो हागोन। बे फोरोंथायनि गेजेरजों नोंथांमोना मोन्नैबो आनजादनि आबुं आइडिया आरो गोबां गोनां एबा कमन सोंथि फिनथिफोरखौ मोननो हागोन। बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाबाय नोंथांमोना स्पेशल टेटनि आबुं कर्सखौ सानसेबो बहाबाबो थाङालासिनो गावनि मबाइलनि गेजेरजों अनलाइनाव खालि साननैनि गेजेरावनो फरायना फोजोबनो हागोन। सीटेट प्रिपारेशननि थाखाय बर' रावजों आबुं फोरोंथायाबो सोलिगासिनो दं। स्पेशल टेट आरो सीटेट आनजाद लिरनो नोंथांमोना गुगल प्ले स्ट'रनिफ्राय टेलेन्ट इन्डिया एपखौ डाउनल'ड खालामनानै लादो। मख'नो गोनांदि टेलेन्ट इन्डिया एपआव गासैबो सरकारि साख्रिनि लिरनाय आनजादनि अनलाइन कचिंनि अनगायैबो एन्ट्रेन्स एग्जाम आरो गुथि एबा जिथि थाखोनि असमिया आरो बर' मिडियामनि फरायसाफोरनि थाखायबो अनलाइन क्लासफोरखौ लाबोदों। जायखिजाया गुबै बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। जानबुं नम्बर 9678203047 एबा 9859091357। खुलुमबाय। बर' रावजों स्पेशल टेट आरो सीटेट होनो नागिरनाय फंबाय बिनानाव आरो लोगोफोरनो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। गिबि खेबनि थाखाय बर' रावजों टेलेन्ट इन्डिया फाउन्डेशननि गेजेरजों खम बेसेनाव स्पेशल टेट आरो सीटेटनि आबुं कर्सनि अनलाइन क्लास होगासिनो दङ। मोन्नैबो आनजादनि थाखाय रोंग'सार फोरोंगिरिनिफ्राय आबुं फरानि गियान आरो गोबां सोंथि फिननाय बे क्लासनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागोन। बेनिख्रुइबो देरसिन बाथ्राया बेनोदि स्पेशल टेटनि आबुं कर्सखौ नोंथांमोना साननैनि गेजेराव जेरावबो थाङालासिनो गावबा गावनि मबाइलनि हेफाजाबजों अनलाइन भिडिअ नायनायनि गेजेरजों आबुं क्लासखौ फोजोबनो हागोन आरो सीटेट प्रिपारेशननि थाखायबो बर' रावजों आबुं क्लास होनाय जादों। बेखौबो नोंथांमोना थियारि खालामलांनो हागोन। बेनिखायनो गोसोआव लाखिदि जिउआव खाबुआ खनले खनले फैया। जा खाबुआ सिगाङाव फैयो जों बेखौनो लानो नाजाथारनांगौ आरो गावनि सिमांखौ जाफुंहोथारनांगौ। साननै क्लास लानानै 2 घन्टानि आनजादाव जिउनि थाखाय मोनसे सोरखारि साख्रि मोननो हागोन। बेनिख्रुइ देरसिन खाबु नोंथांमोननि थाखाय आरो मा थानो हागौ। बेनिखायनो स्पेशल टेट आरो सीटेट होनो नागिरनाय बर' बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगोफोरा दानो गुगल प्ले स्ट'रनिफ्राय टेलेन्ट इन्डिया एपखौ डाउनल'ड खालामनानै ला। एप डाउनल'ड खालामनानै गिबियाव रेजिस्टार खालामनानै लगइन खालामनांगोन। बेनि उनाव जब एग्जाम कचिंआव थांनानै आसाम जब कचिं सायख'नांगोन। बेनि उनाव स्पेशल टेट आरो सीटेटनि आबुं कर्सखौ बायनानै मबाइलावनो फरायनानै आनजादनि थाखाय थियारि जानो हागोन। आथिखालनि डिजिटेल मुगायाव अनलाइन क्लासआ गोबां खम बेसेनाव कर्स लानानै जायखिजाया आनजादावनो उथ्रिसार होनायाव गोबां हेफाजाब होयो। टेलेन्ट इन्डियायाव फ्राय गासैबो सोरखारि साख्रिनि लिरनाय आनजादनि अनलाइन कर्सजों लोगोसे जायखिजाया एन्ट्रेन्स आनजाद, थाखो 9 आरो थाखो 10 नि असमिया आरो बर' बिजोंनि फराफोरनि आबुं कर्सनि अनलाइन क्लासखौ होगासिनो दङ। नोंथांमोना गासैबो गावनि फरानि आबुं गियानखौ मोननो थाखाय टेलेन्ट इन्डिया एपखौ डाउनल'ड खालामदो आरो अनलाइन कचिंखौ लादो। गोजोन्थों।